खामानियाव जों साबैसे सेंग्राफोर फैदोंमोन ज' जाजाय लामा थाबायलांगासिनो खामानि फारसे खुसेरखौ जाना लाखा दिनै गाबोन थांगोन नालाय आङो ना माने जानाय नुबा रायो जाहैदों आरो ना कम्पानिनि मानसिफ्रा माने मालिकफ्रा आरो ना अखा गोगोम होगानो आं नालि जाखायनो आंला एनाकन्डा आयौ जाबाव थाखै सासे नायलाय आयौ खामानि जोबनायखाय लामाथिं बेरायनो थांदोंमोन एसे लोगोफोर माने आं गाबोन थांनोसै नालाय बेनिखायनो बेरायनानै लाखाबाय न' फारसे थांफिनसै आं गाबोन बेनिफ्राय मा खालामनो आरोना जेबो बेफोराव मावनायनि एक्सपिरियेन्स जानो रोंनाय आं मानसि नंखाया माने आं बेफोराव खामायना जाग्रा मानसि नंखाया आरोना लोगोफोर न'आवनो आराम थांनानै आराम फिलफिलि गंसे बायनानै सालायना जानोसै आं लोगोफोर हेल' एभ्रिवान खुलुमबाय गिबि नोंथांमोन इउटुब चेनेलाव दा बे समाव माने खामानि फारसे थांगासिनो आरोना माने सिनि रुजुनो थांगासिनो माने सामथिं खामानिया मैयानिफ्राय सुरु जाबाय आरोना माबायदि नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय सामथिंथ' मैया थिखोनानै देहाखौ एकदम लोरसोर मोन्दों लोगोफोर माने लोमजानाय मोन्दों माने ब्लक खालामनो आखाइखौनो बिदि ओरै लानानै देखायनो बोरैबा मोन्दों माने आखाइखौनो बोरैबा खाम मोन्दों हा खर' लानायखौबो बावदों खर' लानाय बावदों खामानियाव जों साबैसे सेंग्राफोर फैदोंमोन ज' जाजाय लामा थाबायलांगासिनो खामानि फारसे ओमफ्राय नै सिनि बानायग्रा माबाया खुसेराथ' गासिबोआनो सिनि जाजोबो थेवब्लाबो बेल' जाया सिनिया खुसेरानो जायो जायखिजाया खुसेरानो बावदों सरि अके लोगोफोर ओमफ्राय फंबाय दं बबेनि फंबाय भालुकफुं मा जायगा 12 माइलनि गोजा फैजों थादोंना बिसोरो नै कम्पानिया ओमफ्राय ओरैबायदि गिदिर गोजाखा ओरैबायदि गिदिरखा कम्पानिया लोगोफोर बापरे बाप कम्पानिसिम थाबायलांनो ओमफ्राय 12 मिनिट नांगौ माबानिफ्राय जों बबाव थायो बेनिफ्राय आरोना लोगोफोर बेबायदि मोजां हनुमान बाबामोन दं माथो वा देन्जारलै नै लोगोफोर ada metode ayo itu kak kalau musuh dulu so pakat ngulung boy sih hagan apa ayo kurang kapan nih nodong kamarnya bisa gider लोगोफोर ayo जोंहा सासे बस आरो ओंखाम लादों नै स्पेनाव आंनिबो ओमफ्राय गावनिबो सानैनि लाबोनायाव बेहा लाबोबाय ओमफ्राय आंहा थांनायाव ओंखाम खालि लांबाय ओरैबायदि आरोना फाला नोंसोर ओंखाम लादोंनाखै जोंनो लांबाय सिगाङाव लांबाय बोरजायनि हैसे सहैग्रोबाय जोंहा ओमफ्राय हनुमान माबा मोख्राखौ नुनानै थाथ'बाय आरोना ससे लामायाव मेथाइ होदोंमोन सासे आदाया बेनिफ्राय खामानि फारसे थाबायलांगासिनो दाबो मोनहैया लोगोफोर मा होनो नङा होमबा आरो नोंथांमोनाथ' खामानि मावनायखौ नायनो होन्दों नायनि थिखोनो हागोन नायदो सोरखौ मोनो केमेरामेन खालामसै दायो नायबानो जाबाय आंनि खामानि मावनायखौथ' नायनो होन्दों नोंथांमोना हाया होनखादों नोंसोरो खिन्थु आंबो हागोन कुसिस खालामनानै देखायनोसै नोंथांमोननो नै जायगाया जा साइसखा लोगोफोर नाइट डिउटि मावग्राफ्रा नै जोब्बाय नायदो सिन जाजोबलायलायदो आयै फिसावना खाना मावना जाबावनो नोंनालाय माबायदिमोन नोंना माबायदिमोन ओरैबायदिखा आयौ नोंनाथ' माबासो नेनायल'सो नङा रुजुनायावनो नाइट डिउटिमोन नामा नाइटआवनो नोगोर खस्थ' आयौ जोंनियाथ' दा बायदियाव नाइटनि मोननांगौथाय उन्दुनांगौ मानांगौ आयौ दा खस्थ' जागोन दासो फुं जानानैसो माबा बेल होदों दा नङाबा एखे आखाइजोंनो ada yang di sini ada bilang saya ada mana akhirnya dah video berlah dah suruh satu dah tahu kita skin mana kau kita sungai deh tata deh ini kita kan nasi kita apa teman sampai sasia tanggur baik box lo deh kau box lo deh deh ओमफ्राय जोंना स्पेन लाबोग्राफ्रा नैबो एकदम जोंनि आरो बिसोरना रुजुनायाव लोगोफोर ओमफ्राय दा गावस्रालायबाय खामानिया माने आंना रुजुनायाव मोनथ'वासै दा अबाव दं बेखौ नायग्रोनोसै दा नैबे ब्र'जों आंजों ना ब्र'
थानोबा लाना सोंदां ओमफ्राय ना खामानि थानोबा लाना सोंदां दा अबाव थांगोन र' नायनि खामानिया ओरै सिङावसो आरो ओमफ्राय आयु दा लोगोफोर खामानिया ओरैबायदि जाबाय आंनिया मा होनोबा आंनो खोन्थालांनाय बायदिबा माने सिनिया फैबाय थाबा माने नैबाव नांथायबा सिदा खालामना ओरै हर मोजां दोननायल' आरो ना माने सिनि फैबाय दा खोन्थानि नोंथांमोननो माने माबायदि खामानिया बिदि माने नांथागोन बायदि ना नैबे नांथादोंना बेखौ ओरै थिखोनाव नांगौ आरो माने बिदि नांथादोंना नै बिदि नांथादोंना लोगो बेखौ थिखोनांगौ सिदा खालामनांगौ बिदि नै अके आइ गोरजिलखालै वा माने सिदा सिदा थांबाय थागोन आरो बिदि फैनायखौ फैबाखौ बिदि आरो खामानिया एसे बिन्दासानो लोगोफोर आंनिया ओमफ्राय नै सिनिया दा गोबाव गोबावजोंसो फैयो आरो सिनि फैबाल' नैबाव ओरै नैबाव नांखायोबा आखाइजों नारथुमना हरनांगौ आरो माने सिदा थांबाय थानायनि दा सिनि फैयागौ माने दा नैबावल' आं सिदा सिदा थानो मोनो खिन्थु 12 घन्टायावसो एसे बोरैबा खिथु सालाजोबगोन बायदि मोनदों आं मैया सिनि रुजुनाया फाफ्लि साफ्लि साजोबना दं ओरैबायदि नै ओमफ्राय जोंहा माबा लुमाना सिनि जागासिनो खावनानै दा मोजां मोनोलाय आंखौबो नांगासिनो ओरैनो खारलायो गारि उथिनो मोनफेराखै आरोना जेनेबा जेनेबा गाखोनो मोनफेराखैसो जेनेबा ओरै नायलाय मोजां नै लोगोफोर सिनिया माबायदि देन्जार बुरजाखा बे गुफुर गुफुर नुजोबनाय बे गासिबो सिनि गोजा बस्थानिया मा होनदों बिदिसो जाबनांगौ सिनि बस्थाखौ जाबनाय मैया जोंनि जाबना होनाया बिदि नङानो ओरै गोलाव गोलावसो ओमफ्राय सिनि जानाया हामबाय गैला हामबाय लामायाव गिदिंनो फैदोंमोन नै लोगोफोर ओरैबायदि बरिया दाख्लै देखायनाया ब्लगाव दालमिया भारत सुगार इन्डास्ट्रि ट्रेन्सपर्ट लिमिट होनलायनाया ओरैबायदि मोजां ओमफ्राय जों दा थांफिनगासिनो ना मा होनो ब्र' थांफिनगासिनो खामानि जोबनायखाय लामाथिं बेरायनो थांदोंमोन एसे लोगोफोर माने आं गाबोन थांनोसै नालाय बेनिखायनो बेरायनानै लाखाबाय एसे ओमफ्राय नै खुसेर जाखानोसै मा होनदों खुसेरखौ जाना लाखा दिनै गाबोन थांगोन नालाय आङो ना आं माबाय नहांखौ भिडिअ लादों होनबा न' आं अखानायखौ र' आं बस'ग्रोनोसै दा देलाय आयौ खुसेर जानाय नायलाय फाग्लासो आयौ खामानि अखालाय खनसे आयौ हाथाय बायबालाय मा जागोन बाया एक्सपिरियेन्स होयो ओमफ्राय ना गोरलैसो गोदै जागोन दा एकदम गोदै नायनायाव थानो हाया खुसेर ओमफ्राय गगा मोननायाव जाबो खुसेरखौ आङो आं गाबोन थांसिगोनखाय दिनै खुसेर राखाजोबना लाबाय लोगोफोर माने जानाय नुबा रायो जाहैदों आरोना कम्पानिनि मानसिफ्रा माने मालिकफ्रा आरोना बेनिखायनो खुसेरखौ होख्लायखाबाय माने आरो आं गाबोन थांसै लोगोफोर गाबोन थांसिगोनखा खुसेरखौ जाखाजोब्बाय आरो जाय बिथाङा आंनाव कमेन्ट हरदोंमोन माने नों हानाय नङालै फंबाय माबा नङालै होननायखाय आंबो फरायखादोंमोन फरायनाया एक्सुवेलि थारैनो नंमारगौ ओरैबायदि खर' सायो बिखा सायो हां लानो हाया ओरै माने मावनानै हायो आखाइ ओरैबो ब्लक लानो हाया लोगोफोरनिफ्राय ना माबानो नायदो मामा होबाय दं जोंनो थारमाने खुसेर जानाङा जाना होलांगोन ओमफ्राय माने लोगोफोर आखाइखौ ओरै लाबाबो हाया ओरै लाबोनो हाया नै ओरै साखायो आयु ना माने खस्थ' खामानिया बेनिखायनो सहायनो हाला बेनिखायनो गाबोन थांनोसै आं लोगोफोर खुसेरा ओरैबायदि बुरजाखा नै बेखौ जाजोबनो कसिस खालामदों जोङो हागोन ना जानो बिदि बेरायनो फैगोन नामा जाद्रासै ना नों बुंदों नामा खुसेर मोनजाफेरै जाखादोंलै आंबो अखा गोगोम होगानो आं नालै जाखायो आंला एनाकन्दा नामा आयौ जाबाव थाखै सासे नायलाय आयौ सिथोब थोर ज' लाखादो नोंखौ लाना होगौ राजायाथ' थ' जाबाय थागौ आरो नायबावनोसो सिथोबदो रायजाबा नायलाय जाबाय थौदो नामा गोगोम जाबाय उदै बुंलायनाय खिन्थु जायाखैलाय लोगोफोर आंथ' सिनि कम्पानियाव दंफैयो नङा होमबा दालमियानि फेक्ट'रियाव दा आरो आं नैबे कम्पानियाव मावनो हाला मानो होनोबा फाफ्लि साबाय खर' साबाय गोदना साबाय हांबो लानो हाला एकदम उदै खंख्ला सादों बेरे फुंजानिफ्रायनो दिनै एकदम मा जाखो बुंनो हाया
थेवब्लाबो आं दिनै खामानियाव थांनानै फैबाय आरोना एसे मावना फैबाय दसे बारा गोबाव नङा मैयाबो आरो खर' सानानैनो कम्पानियाव माने सिनि गोजौ सायावनो उन्दुदों आङो मा खालामनो ओमफ्राय आङो जेनेबा नोंथांमोननो खोन्थानाया बेनोदि माने आंबो मावनो हाला नालाय मावनो हाला आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दा न' फारसे थांफिनसै गाबोनहाय न' फारसे थांफिनसै आं गाबोन बेनिफ्राय मा खालामनो आरोना जेबो बेफोराव मावनायनि एक्सपिरियेन्स जानो रोंनाय आं मानसि नंखाया माने आं बेफोराव खामायना जाग्रा मानसि नंखाया आरोना लोगोफोर न'आवनो आराम थांनानै आराम फिलफिलि गंसे बायनानै सालायना जानोसै आं लोगोफोर माथो होनो आं हानाय नंला बेवहाय गाबोन आङो ओंखारलांसै न' फारसे लोगोफोर दै आंजों थांफाबाय था भिडिअ लाबाय थागोन आं अके नों आं गाबोन थांगोन मा बुंनो सानो बुंनायाथ' जेबो गैया मोजां थांबानो जाबाय न'फोराव मोनोबा खबर होबानो जाबाय बेनो आरोना लामाफोराव माबा मोनसे जायोबा फन हरनानै जगाजग खालामबानो जाबाय औ ओमफ्राय दा नोंथांबो फैनाया फुरानाखाना फुरानायाथ' फुराना 2 बोसोर 3 बोसोर मावना थांखानाय आंबो ओमफ्राय गोदोना होमबाबो दा बिराद बोसोरनि उनाव फैनानै जाना गोदोना सानाय आंनाबो जादों गोदोना सानाय बिखा सानाय आंनाबो जादों थारमाने बिराद गोबावनि उनाव लानाय जादों ना ओंखायनो दा बिथाङा माने आंखौ मोजाङै थांजानो लुबैदों आंबो मोजाङै थांनोसै नङा होमबा लोगोफोर ना मा होनो ब्र' आंबो मोजाङै थांनो नाजानोसै हारसिंसो थांगोन आं खिन्थु 30 जनाव फैनायाव 29 जन गारलांगोन आं हारसिं थांफिनसिगोन न' फारसे माथो खालामनो लोगोफोर बिदिनो जासिगोन ओमफ्राय दिनै भिडिअ बेखिनियावनो अके लोगोफोर बाय बाय ना मा होनो ब्र' बाय